साब डिभिजननि रायजो राजाफोरखौ लानानै जों बाहागो रायजो राजाफोरा जोंनो अननाय होयो आरो जों रायजो राजाफोरनो साबायखर बावनो फैदों मानोना बे गोलाव सम जि बड'लेण्ड सोमावसारनाय जायनि गेजेरजों BSc मोनबाय BTC मोनबाय आरो दिनै BTR मोनबाय बेवहाय रायजो राजाफोरा जोबोद खस्थ' खालामदों गावनि पकेटनिफ्राय फैसा गारनानै गारि हमनानै राजा लामायाव थांदों रेल लामायाव थांदों NDPआ सोमावसारनायाव पुलिस मिलिटारि हाबफैदों बै समाव बिथांमोनखौ एसे खोमाना दोनदों जोंनि BLTफोरखौबो बिथांमोना एसे खोमाना दोनदोंमोन बिसोरनि जिउफोरखौ बासायदोंमोन दा बे रायजो राजानि थाखायनो रायजो राजानि मदद रायजो राजानि नाजानाय रायजो राजानि बाहागो लानायजोंनो बे सोमावसारनाया मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसारनो मोनदों दा बेनिखायनो जोङो दिनै उदालगुरि जिल्लानि बिसेसके भेरगाव साब डिभिजननि रायजो राजाफोरनो जोङो साबायखर बावनो फैदों बिथांमोननो जोङो साबायखर बावगोन आरो इयुननि समाव जोंनि आद्रा थानाय जेबो हाबाफारिफोर सोमावसारनायखौनो होन हारि दानायखौनो होन सोलोंथाइ जौगानायखौनो होन गासैबो हाबाफारिफ्राव जों ज'यै आवगायलांनांगोन रायजो राजाफोरनियाव गोबां जेंना दङ गोबां जेंनानि मोगा मोगि जानानै जोंनि बर' सुबुंफ्रा जिउ खांनानै दङ बियो माने सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थिल' नङा बिनि बादैबो सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोबां जेंनानि मोगा मोगि जानानै दङ बै जेंनाफोरखौ जोङो लासै लासैनो सुस्रांनो लामा लानांगोन दा बेनिखायनो आङो खावलायगोन जे रायजो राजाफोरनि जि जुजिनाय खस्थ' खालामनाय बे ओरैनो थाङाखै बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय बायदिनो मोनसे गेरेमसा हारि थानो थाखाय बयबो जानजि खाफ्रायो आरो जोङो बयबो खौसे जानानै जोंनि बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेदेमा हारि दानांगोन आरो बेनि थाखायनो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय गेना गोरोन्थिफोर जौ जुवा बायदि गाज्रि थासारिफोरखौ फोजोबनानै साफ्रोमबो बर' फिसायानो जाहाथे गोग्गो जायो गोख्रों जायो आरो जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नों दाना आगार आं दाना आगार समाजखौ जौगालांनो हायो बेनि थाखाय जानजि खाफ्रानो थाखाय आङो बयखौबो बिथांमोना हारिखौ लानानै जेबो सिरियास साना दा बेनिखायनो बेफोर खोथाफोरखौ बुंदों मानो BTR सुक्तियाव जेबो गैया जानो बेखौथ' होनबा बिथांमोना लेखा रोङासो होनांगोन जोङो जुदि फरायाखैनि खोमा बिसोरो नोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननायनि उनाव जेबो गैया होनोबा NIT मोननायनि उनाव जेबो गैया होनोबा NDPआ दिनै गोलाव सम सोमावसारनानै गावथारजानानै खास्रि बिस्रि थासारियाव थानांनानै दिनै न'आव फैनो हानाय अबस्था जाबायब्ला बे गोरोबथाया मानो जेबो गैया जानो दिनै SPDCखौ जोंनि गोसो बायदियै ट्रेन्सफार पस्टिं खालामनो हानाय जाबायब्ला DCखौ जोंनि खामानियाव बाहायनो हानाय जाबायब्ला बे गोरोबथाजोंनो बर' कसारि काउन्सिलबो जाबायब्ला कार्बि आंलंनि जेंनायाबो जोबोबा बेवहाय माने मिरुनिफ्राय थोंजों राङारि अनसुंथाया फैनायनि लामाया गेवबायब्ला बे गोरोबथाया मानो जेबो जाया जानो बिथांमोना दिनै जास्ट बुंनांगौखायल' बुंदों बेनो मोजां नङा राजखान्थिखौ गुबुन खोथाफोरखौ बुंनानै खालामनांगौ साफा साफा EMआ गावनि डिपार्टमेन्टआव बेसेबां खामानि मावदों बेखौ लानानैसो राजखान्थि खालाम दिनै इरिगेसननि EMआ मोनबेसे बान्दोखौ एग्रिकालसारनि EMआ बेसेबां माइ दुब्लिखौ जौगाहोखो जोंनि सोलोंथाइनि EMआ बेसेबां स्कुल कलेज बेरायखो जोंनि माने वाटार रिसोर्सनि माने माबाया EMआ मोनबेसे जोंहा माथावरि खोखो माने हेल्थ डिपार्टमेन्टनि EMआ बेसेबां माने केन्सार बेरामिफोरखौ खबर लाखो जोथोन लाखो बैफोरखौ खोथाखौ लानानै बिथांमोना सरकाराव माने राजनिति खालाम दिनै अरविन्द केजरिवालआ दिल्लीयाव बिथाङा देरहाफिनबाय आरो बिथाङा बेखौनो बुंदों आं खामानि मावाबा भट हो आं खामानि मावाबा भट होनाङा दा बिथाङा भट बेबायदि भट बिनो गोहो गैया ओंखायनो BTR सुक्तिया गाज्रि BTR सुक्तिया ओरै आरो एसेबां लासिं सिं एखे सासे हाग्रामा महिलारियानो सानसे बुङो बिराद मोजां सानसे बुङो बिराद गाज्रि इसेबां लासिं सिं बर' हारिया जोङो बिराद लाजिनाय मोनदों दा बेबायदि जानो नाङा आरो एबसुखौ बुंदों आंखौ बुंदों सारेन्डार खालामबाय गारनानै फैबाय नोंलाय माथो खालामदोंमोन नोंबोथ' बिदोंमोन ना दा बिदिनो बिथांमोना बुंदों जे जोंनो बड'लेण्डखौ नांगौमोन अब्लालाय आन्दलनखौ खालामोन ना जोंजों बिथांमोनाबो फैनायमोनब्ला आन्दलनाव दिनै जोंनि गोरोबथाया आरो मोजां जाबावगौमोन आरो गोख्रों जाबावगौमोन सोमावसारनाय समाव बुंबाय बड'लेण्ड बिनाङा बड'लेण्डआ जाया
बड'लेण्ड बिनानै माने रायजो राजाफोरखौ माने खस्थ' होदों मा होदों सोमावसारनाय समाव सानसे बेलासे बिथांमोना फंसेबो पजिटिभ खोथा बुङाखिसै सोमावसारजेननाय समाव आरो दिनै गोरोबथानि समाव बिथांमोना बुंबाय जे बे गोरोबथाया मोजां नङा। गिबियाव बिथांमोना बुंबाय जे जोंसो सुक्तिखौ खालामगोन आमखाखौ लानानै दानिया सुक्तिया जाबाय दाना एबसुआ जेबो बै समाव बुंबाय जे एबसुआ जेबो मिथिया सुक्तिखौ जोंसो खालामगोन गोरोबथाखौ जोंसो खालामगोन दा गोरोबथाया जाना थांनायनि उनाव बुंलायबाय एबसुआसो खालामदों जों खालामाखै दा बेबायदि जों माने बे लाख लाख बर' आइ आफा रायजो राजाखौ एसेबां माने नंखाय खोथाफोरखौ बुंनानै मिसलिड खालामनाङा आंहा बेबायदि जेबो उद्देश्य गैया दिनै बेसेबांबा गोब्राब नाजानानै पुलिस मिलिटारिजों गावथारजानानै न' बां सावजानानै जिनाहारि जानानै बे हारिया बे थाखोआव फैदों दा जोंनि हारिखौ दानाया जों साफ्रोमबो बर' फिसानि खामानि जानांगोन बेबायदि सोरबाया सोरखौबा माने राजखान्थि स्वार्थनि थाखाय बायदिसिना खोथा बुंनानै जेबो लाब मोननाय नङा हायोबा खौसे जानांगोन गावबा गावनि स्वार्थखौ गारनांगोन आरो बिथांमोना दिनै जायफोरा 15 बोसोर गाहाम इएम जानानै जेबो मावनो हायाखै नङा होमबा जायफोरानोखि गावनि ओनसोलाव जेबो मोनसे खामानि मावनो हायाखै बिथांमोनाथ' हगारसो नांगौ गोदान मानसिनो दिनै एमएलए गैयालासिनो एमपि गैयालासिनो उदालगुरियाव एनआइटि बिना लाबोबाय कुनु मन्त्रि सासेबो गैयामोन जोंनियाव सोमावसारदोंफोरजों बेवहाय माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बिनानै लाबोबाय गोबां जेंनाफोरा सुस्रांजाबाय दा बेबायदिबा जोङो एमएलए मन्थ्रिखौ मानो नांगौ बिथांमोना एक्सुवेलि लाजिनाय मोनदों दा बे लाजिनायखौ खोबथेनो दायखौ मालायनि सायाव नारहरनो नागिरदों दा नारहरना जेबो लाब गैया जोङो दिनै बड'लेण्ड बिनानै सोमावसारदों आरो जोंनि सोमावसारनाया गोदोनिफ्रायनो एखे लामायावनो थांबाय थादों बिएससि लाबाय दसे जिरायबाय आरो फैलायबाय बिटिसि लाबाय दसे जिरायबाय फैलायबाय दिनै बिटिआर लाबाय बेसेबा मोजां मोनसे गोरोबथा नमेनक्लेचारा मुङानो बेसेबा मोजांखा मोनसे रिजन जोङो नर्थ इस्टार्न रिजन होनना बुंबाथाय मोजां मोनो नङा होमबा सारा नर्थ इस्टखौ दिनै बड'लेण्डआ हारसिङैनो रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दा बे मोनसे मोजां स्टेटास लानाय मोनसे गोरोबथा मोनदों आरो बेखौ जोङो मोजां नाजालाङोबा जोंनि आलादा रायजोआ जानो बारा गोबाव गैला जोङो बेखौ खौसे मावलांबानो राजखान्थि भाबै थै होआलासिनो जिउ होआलासिनो आरो आलादा रायजो जानायनि लामायाव फैबाय जों बेखौ नुहुरखायो दा बे समाव नोंथांखौ प्रमिला रानी ब्रह्मआ सासे आबसुनि गथ' बिथाङा उन्दै गथ' जेबो मिथिया होननानै बेनि सायाव आङो आब'खौ खुलुमो आरो आब'आ जे आंखौ दाबो उन्दै गथ' होननानै अनो बिनि थाखाय साबायखर बावो आब'आबो जिउआव गोबां खस्थ' खालामबोबाय राजनितिबो मावबोबाय दा बैसोबो जाबाय दा ओंखायनो आब'नि जि इयुन जिउ बेवहाय आब'आ मोजां देहा मोनो मोजाङैनो मोजां बाखिखिनि जिउखौ मोजाङै संसार जालांनो हायो बेनि थाखाय आं अबंलावरिनियाव आर'ज गाबो आब'आ जोंनि सासे बयनिबो गोजाम सासे दैदेनगिरि दा बेनिखायनो आब'आ जे आंखौ उन्दै गथ' होननानै दाबो अनो बिनि थाखायनो आङो आब'निसिम साबायखर बावो आरो उनाव जिखिनि आं खामानि मावगोन बेवहाय जौगासार जानो थाखाय देरहासार जानो थाखाय आब'आ बोर सारस्रि हरदों आं बेखौनो आब'नि खाथियाव आर'ज गाबो सानैजों मोनसे सोंनाय दं आरो नैबे समावहाय नोंथाङा एबसुनिफ्राय सासे बारग'नाय बा एबसुनिफ्राय नोंथाङा बिबानखौ एंग्लायबाय बे समाव नोंथांनि उननि जिथु हान्थिनाय लामा बे मा जागोन बिनि थाखाय आङो सानगासिनो दङ बेखौ फंसे बाथ्राजों बुंनाय खोथा नङा मानोना बेसेबा गोबाव आलादा रायजो